100 बोसोर जिरायना थाथों। हेलो गुड इभिनिं स' मोनानि 6टा बाजिबायानो आरो आं दिनै आंनि ब्लगखौ आं दासो स्टार्ट खालामदो कारन दिनै जोंहा बोरायनि बार्थडे बोराय माने हाजबेन्डनि बार्थडे आरो इ पुरा दिन डिउटियाव थायो माने खालामनो हाया बार्थडे स' बेखायनो मोना मोना दा खालामनायदो बार्थडेखौ स' बारा गिदिर नङा ओरैनो फिसाके जेब्लाबो ओमफ्राय दा आरो आं बेनि कारणे अरसि लारु बानायनायदो कारन केक लाबगोन माने केक लाबबाबो माने हौवा मानसिफोरा मोनसे जायो आरो गोसोआव जे हिन्जाव मानसिफोरा मोनसे माबाफोर न'नि बुस्थु बानायनानै जाहोबा मोजां जायो होननानै किन्तु साहानि मानसिया इदि जायो किन्तु बेलेग मानसिया मिथिया माबोरै जायो किन्तु साहानि हौवाया बिदि जायो आरो जे न'निनो माबाफोर बानायनानै जाहोनायबा मोनसे हामदोंमोन होननानै स' आं बिनि कारणे अरसिनि लारु बानायनायदो दा स' बिराद मोजां अरसिनि लारु जानो माने बिराद मोजां मोनखायो जानो माने जिखिनि बानायगोन दा इ हारसिं जाजोब हागोन गथाय बेखायनो स' आं बानायनाय इनि कारणे आरो नायदो नोंथांमोनाबो आं माबोरै बानायो स' आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै स' थौदो बानायनोसै स' आं नै सफला अट्स लादो बेखौ दसे समाय एवनानै लागोन आङो बारा समाय नङा एकदम बाङायल' माने 3 मिनिटसोल' आरो आं नै बादाम सोमना दोन्दोंमोन बादामखौ बेखौबो एसे मोजां एवनानै लागोन आरो नै बादाम गोजा बेखौ दसे सोमना दोनबानो जाबाय सिगाङावनो सोमना दोनदो आङो दायो बेखौ आङो बिगुरखौ मोजाङै जिरना लागोन बिगुरखौ बिराद मोजां बादामखौबो आं बेबायदिनो एवना लादो स' आं दा बेखौ बिराद मोजां गेलेना लाखाबाय बादाम आरो अट्स मोननैखौबो मिक्साराव मिक्स खालामखाबाय थ' आं दा बेयाव नैबे हानिखौ बाङाय होनानै आङो लारु बानायगोन खनसेयावनो होनाङा खनसेयाव होजोबबाथाय माने गथाय सोबजोबो बेखायनो एसे बायल' होनानै माने मोनसे लारुआव जेसिनि नांगोन बिसिनि होनानै लारुखौ बानायबाय थाबानो जाबाय हेलो आं लारु बानायखांबाय दा नै बेलुनखौ जे बुंना होयो Baru kamu meleleh, baru punya yang nih. Anh kemana di sini? Ye dekho, हमारा केक ready. Steady, go. Wis begitu? हरनि 8:30 जाबाय बहुत लेट जाबाय अफिसनिफ्राय फैनायावनो लेट जाबाय मा खालामनो आरो अफिस थब बन्द जाया आंनि बार्थडेखौ आं गावनो मोनाव गैयामोन आंनि बुरैयासो आंखौ मोनाव खालामना बायनिनो उपाय गैया आरो गावनिनो आरो बुरै आरो फिसाज्लानि नामाव बाइक केक लाबोनानै बेलुन लाबोनाय इन्टारेस्टिं खालामाबा बाय गावनो हामाना हेकारने आङो बास इसोरनि दिमानाव केक लाना फैबाय आरो थ' फेमिलिनि दिमानाव बाय ओरैनो केक हानानै बाय मा होनना बुङो आंनि फिसाज्ला आरो फेमिलिखौ खुसि होनो ओके विश खालाम विश करो क्या विश भी 100 बोसोर जिरायना थाथों 100 बोसोर नांलाय आंनो जिमान दिन थायो सिमान दिन खुस थाथों इनि उनाव आंनि फिसाज्ला बा आंनि फेमिलि आंनि आइ आफा गासैबो हदाय खुसि थानो मोनथों जाहाथे बेमार आजार जाया मोजाङैनो थायो इसोरबो आंनि गथ'आबो बहुत गोजौआलासे आगबारि लांनो हायो जाहाथे बेखौनो आङो भगबाननि विश बिबाय थेंक इउ Happy birthday to you.
birthday to you. Happy birthday, dear Papa. Pukul udah. Happy birthday to Ah. you. Yes. ये मेरे बेटा के लिए पहले बेटा को खिलाऊंगा Nung मैं। naglaba, nung naglaba. Iya ko isang? मैं ऑनलाइन और करना किसी के बेलून फोड़ो नहीं से हाँ ओके थैंक यू अरे देखो ऐसे मेरे बेटा के लिए भी ए देखो बहुत सुंदर Nung ko lang kasi nang good. बस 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 बहुत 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 हो गया खाने के लिए लगाने के लिए नहीं है Hello. So, sangda na cake jani, para yare na yang banane laddu. Yes. Nay, nang favorite laddu ko na dyan. थैंक यू खा के बताओ. खाएंगे लेकिन Sana na ikda. जागरण में तो ना मनी मन को सोना ना है बर्थडे दुनिया का नहीं आखिर जागरण में Tuh na pala lang nung na. Jiw ko lang sa bas 100 bas lasi manjatan de. थैंक यू Rasu ka na. थैंक यू Tasty. बहुत टेस्टी जाता है बहुत काम नंगे Oh, nila ko sa जिन्हें फर्स्ट टाइम हवाला नहीं नो पैजाम को सुबह का हवाला नहीं 5 years जब है 5 बरस जब है भिनिया लासे आंग मदन बर्थडे सेलिब्रेट कमा कबन जिन्हें जिमान खुशी नंगे ना लाइफ ऑफ बर्थडे हो इमान खुशी कभी कुनो दिन ना आके वो नंग बर्थडे हो नि फैमिली दंगा नि गथो दंगा बहुत खुश फील खामना दा बहुत गाम नंगे इंदां मोनसे दुखुबो फील खामबाय आरो दा मानोना आंनि लोगो आंनि आइ आरो बाबा लोगोसेयाव गैया इसोर गामियाव दंगा तो इसोर आं हमेशा बुङो आंनि लोगोआव थानो गारनो इसोर आंनि लोगोआव थाफाया इसोरो गामियाव थानानै गाहाम मोनो आंनि बाबाया एक्चुअलि आर्मियाव मावगोन बहुत दिन बाहेरायाव थायो दै इसोर थारमाने बाहेरायाव थानो गाहाम मोनलिया न'आवनो थानो लुगैयो बियो आंनिफ्राय क्वार्टाराव आं लाखिनो गारनो बहुत सेस्था खालामबाय न' रावबो गैया जिहेतु आं दोनो था होननानै थाया इसोरो दिनै आङो बहुत दुखु मोनदों आंनि लोगोआव आं इमान हेपि फिल खालामनाय टाइमाव आंनि आइबो गैया बाबाबो गैया इनो आंनि मोनसे दिनै दुखुनि फिलिं लामनायनि कारण बाकी आं वेरी हैप्पी टुडे बहुत हैप्पी आङो चलो Ang naman naman ko lang mo dali. Mama. Ano lang mana kalau karena ang isabi जायो बारा जाया Bago mo sin dai. नोंआरो बेदर थाखालि बारा बारा जायो आंनि बेदर थाबा बिसनिनो बेदर गैया Nonga, ang modem harap modem mabaga modem maako bedol modem ko ang bara jaye. Nang ara meje mabaga harag jaye. तो हारा जानाय खाय तो हारा गरि टाइट बडि नु होय Bang modem जानाय दा न आंनि हारा जानायनि कारणायनो आंबो मोदोमखौ जानो लुगैयो मोदोम कारो मोदोमाव बहुत इन्टारेस्टिं बहुत जायो किन्तु अननाय आंनिया दोङो हिनजावनि पुरा अननाय दोङो हे कारणे आङो मोदोमखौ जाया आरो हिनजाव जाबाय आं मागोदे हिनजावनि बेदरखौ जानो हिनजावानो जा आंनि आइ आफायानो जा जुदि आंदो खांसि खाथियाव जाफाबायानो मानसि जुदि मोजां बुस्थुखौ जाबाय आदोबा आंनि मोजां बुस्थुखौ मानो जानो आंनो माने अननाय दोङो आरो बेलेगखौ किन्तु इबे नंगो इ मानसिया इदे आं हाद्दिखौनो जागोन बेलेगनि खाथियाव बुस्थुखौ जाबाय जानो आंनो मोदोमखौनो होबाय आगान इ हाद्दिखौ जाबाय आगान आरो लास्टआव जुदि आंनि हिनजावानो जा आंनि बिफाङानो जा आंनि बिदायानो जा आंनि आइ आफायानो जा आंनि फिसाज्लायानो जा आरो दिखौ जानो होया लास्टआव जुदि प्लेटआव दिनै मोनजाया गाबोन जागोन ना मा प्रब्लेम मोननै थालांबाबो लास्टआव जुदि प्लेटआव मोननै थालांबाबो इ जानो लुगैबाबो इ जाया इ मालायखौ जा आं सोंबाय थायो जा होननानै खनब्रै खनबा बुंनायनि उनाव इनि रिएक्सनखौ नायै जागोन ना जाया इ जागोन गोदैबा सिरि सिरि उथिना थांबाय बास एनि उनाव आरो जागोन गिदिर रिएक्सन बा आरो जाया गोदै रिएक्सन बा ह जालायबाय आङो बेनो आरो बेदरखौ माया जाया मालाय हारिया बेलेग बाथ्रा आइदो हामजाबाथाय न'बो इदो हामो आइया ना जायो बेदर जाया तो इ मा हामो इ खाथियाव हामजाबानानै आइदो नाखो इ आइयाबो हरो इनो इबो हरो आइनो माने खानैबो इ हरलाय हामलाय जायो माने खासेयाथ' जा हयथ' मोननैसिखौनो मोननै हामना जा किन्तु माने इ जा ना बुंलाय अरे अनलाइन दोङो आइदो बाबा सबखौबो आं अनो इ गारने आं बाबा दोबो आखाम जाबा आं बाबाखौबो नायबाय थायो बेदरा जोब्बा आं हरो इनो
इबो जाखांना लाबाथाय आं एक्चुअली बाय लाखे लाखे जायो जानि बाबाया बहुत स्पिडआव जायो बेदरखौ गब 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 जाना सेस ओमफ्राय आं प्लेटआव थाबा ना नाहर खालामबाय थायो माने बाय आरो फिल खालामनानै नायो आरो हरगोन नामा हरगोन नामा आंथ' आरो बस आंथ' इमान लिमिटेड जायो इबो लुगैबा मालाय इबो जाया खिन्थु बाबायाबो जाया इबो जा नों जा बाबायाबो इगदिनो आरो फिसा फिसाल' अनलायनानै हैखानि इबो बुङो आंखौ जा आंबो बुङो इखौ जा इगदिनो आरो बाबायाबो बहुत जाबाय खिन्थु मोजां जाबाय इबो बाबाया लिमिटेड जायो हिसाबनि जायो दा माबानायखौ केकआ नोंसिनिल'सै बाखि केकखिनिखौ राननानै हरबाय माने खाथिनि फिसानो हरबाय खाथिनि माने नेयाव खमनि जाङानि न' खाथियाव खमनि न'से दोङो फिसानो हरबाय आरो इसा फैदोंमोन होननानै मा होनो फैदोंमोन मेस्टा लाबोदो दिनै मेस्टा माने दिनै जि मोजां जादों माने दिनैनि दिनानो गाहाम आरो बार्थडेआबो इमान मोजां थांबाय ओमफ्राय आरो माबा आरो मेस्टाबो लाबोदो बा आरो बेदरबो दंबावोसो दा बेदरबो संनो आं दा बेदरबो सं आंनि लोगो सासे दङ असमिया लोगो सासे इयावनो खाथियावनो मा होनना बुङो इसा माने मेस्टाबो होना लादो बे मावथि मानसिया इखारने न' जिङाव आरो न' जिङाव माबा मेस्टा फुना लादो बरियाके आं बहुत बार बिबाय बियाखै आरो बुङो आरो ओमफ्राय नांनाय हिसाबै इबो मा माने जा अफिसाव हानिबो एक लगे थायो थाबाथाय इनो खदाय जानानै थांना बुंबाय इनो मेस्टा जाना थांनांगो देदला बुंबाय मेस्टा गैखाया एक मा हरबाय हरना दिनैसो आरो जादोनानैबो बुंखायाखैनो हरनांगोन होननानै बहुत दिन एखानिसो लागातार अखा हाबायानोबोथ' बिलाइबाय अखारदो जोंलै रोदोमदो जों अरे बिलाइ गोरलै गोरलै होफैयाखै बै गारान रानायसो बायदि बिराद सैतान मारलै सोरबा हाखादोंबा हामामोन बर' रोंनाय इसानो भिडिअ होनायबा दा गमोनगोन इसा साबस्क्राइब खालामदो दाख्लैनो हामदो मा होनांगौ सबखौबो थैंक यू दिनैनि आंनि बार्थडेनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बहुत बहुत धन्यवाद थाबाय आरो आसा खालामो सब हैप्पी था आं जेरै फेमिलि दं अनलाइना थायो गासैबो अनलाइनानै था और लास्टाव आं इखौनो रिक्वेस्ट खालामो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै गाहाम नांदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनायनि लोगोसेयावनो बेल बटनावबो क्लिक खालाम बेल बटनाव क्लिक खालामबासो नेक्स्ट जोंनि एगेन भिडिअ आपलोड खालामनाय लोगो लोगो नोंथांनिसिम नटिफिकेसन थांगोन थ' थैंक यू बाय गुड नाइट